उदालगुरि जिल्लानि टंला जौमा फरायसालि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव डक्टर बासिराम बर' गोसोखां बर' फरायसा सिनायथिनाय जथुम्माया जायो। सानसेनि हाबाफारिजों बानजायनाय डक्टर बासिराम बर' गोसोखां बर' फरायसा सिनायथिनाय जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया फरायसाफोरा माहारि दानाय समाजखान्थि आरो गावबा गावनि केरियारखौ माबादि दानांगौ बेनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबादि बुङो। टंला कलेजनि जेनाखि फ्रेशमेन ससियेल डे बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। गोबां फरायसा बेवहाय बाहागो लादों। गोबां फरायसाफोरा गोदान मोनसे मिजिं आरो गोदान मोनसे एनार्जि आरो गोदान मोनसे ड्रिम लानानै जिहेतु बिथांमोना सोलोंथाइ लानो फैदों। बिथांमोननि जिखिनि जिउनि जिखिनि थांखि बिथांमोननि जिखिनि डिजायार जेन बिथांमोननिया मोगथाङाव जाफुङो बेनि थाखाय आं गिबियावनो आनान गसाइनि खाथियाव आङो आर'ज गाबदों। दा दिनै बे फ्रेशार्स डेनि गेजेरजों बेखौनो जोङो सावरायदों जे सोलोंथाइखौ जोङो मानो नांगौ, लोगोसे सोलोंथाइ लानायनि उनाव जे सासे सोलोंथाइ मोनगिरि बा एजुकेटेड जोंनि लाइमोनफोरा जाथि दानायाव गावखौ दानायजों लोगोसे माबायदि बिबान लानो गोनां दङ, बा माहारियारि बादखौ फोथांनानै दोननायाव बा गोसारहोनायाव माबायदि बिबान दङ, बा जोंनि समाज फोसाबनायाव जोंनि लाइमोनफोरा माबायदि बिबान दङ, बा गावनि केरियारखौ दानांगौनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा माबायदि साखाफारा जानो गोनां दङ, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बे फरायसाफोरजों गेबें आरो गोथौयै जोङो सावरायनाय जादों। थारैनो जिखिनि मोनसे फरायसाफोरनि जिखिनि मोनसे इन्टारेस्टेड जिखिनि मोनसे एक्सप्रेसन बेखौ नुनानै आङो खोब गोजोनग्लायनाय मोनदों। थारैनो बिथांमोननि इयुननि जाफुंसारनायजों बर' हारिया आगानसे दावखोनो हागोन, आंनियाव बेबायदि मोनसे फोथायनाय दङ। गोजोनथों। दा बे आयदाखौ इउनिभारसिटिया माबायदि मोनसे खान्थि लाबोदों बे बाथ्राखौ जोङो बुजिनो नाजाबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। दा बेवहाय थारैनो इउनिभारसिटिनि जिखिनि रुल दिनै आन्डार ग्रेजुवेट कर्सनि थाखाय जायफोर फरायसाफोरा बेक थादों, बेक थानायाव माबायदि फिस बिथांमोना बेवहाय लानो नागिरदों, बा बिथांमोना माबायदि एगजामसन मोननांगौमोन, बा माबायदि राहा रेहाय मोननांगौमोन, बे बाथ्राखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नायबिजिरबाय थादों। जोङो फरायसाफोरनि जिखिनि सोमावसारनाय जोङो बेखौबो नुबाय थादों। एबसु हिसाबै जोङो जेबो बुंथ'नाय जायाखै। दा बेवहाय जिखिनि फरायसाफोरा जिखिनि गावसोर मोगा मोगि जानांनाय जिखिनि जेंना बेखौ बिथांमोना रेज खालामबाय थादों। बिथांमोना खालामलांबाय जोंहा बेवहाय जेबो बुंनो गोनां गैया। आरो बे बेलायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथङै जोङो नायबिजिरनायनि गेजेरजों माबा मोनसे बुंनो गोनां थायोब्ला जों बुंगोन। आसाम सरकार आरो इडुकेसन डिपार्टमेन्टनि गेजेराव जों गोरोबलायनायखौ नुवाखै, मानोना बिथांमोना मेट्रिक आनजादा जाया होनना बुंदोंमोन, खिन्थु दिनै फिन मेट्रिकनि आनजादखौ बिथांमोना फोसावफिनबाय। बेवहाय नंगौ, जोंबो खोनादोंमोन। जों सावरायनायावबो एजुकेसन डिपार्टमेन्ट बा चिफ मिनिस्टार अफ आसामा बुंदोंमोन जे निउ इडुकेसन पलिसिया इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगो बेवहाय मेट्रिक आनजादा जानाय नंला होननानै बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन। आरो जोंबो बेबायदिनो जोंनि फरायसाफोरनो बा गार्जेन बा फोरोंगिरिफोरनो जोंबो बेबायदि माखासे इनफरमेसन बा एवारनेसफोरखौ जोंबो होनाय जादोंमोन। थारैनो बिथांमोना NEP-नि जिखिनि मोनसे एग्जिकिउसन बेनि थाखाय जिखिनि मोनसे प्रिपेरेसन खालामनो गोनां दङमोन, हयथ' बेखौ प्रिपेरेसनखौ हयथ' बिथांमोना हाख'वाखै जागोन। बेनि थाखायनो बिथांमोना देग्लायनिखौ हयथ' मेट्रिकखौ लाखिबावदों जानांगौ। बे बाथ्राखौ जोङो बेबायदि अबजारभेसन जों खालामनानै नुदों। बेबायदि जायोबा गथ'फोरा मेट्रिक जाया नाथाय गोसो बबेबा एसे रिजाल्टआ बे डाउन फैनाय बेखौ खेबसेनो बेबायदि बुंनो हानाय नङा जे बेबायदि बे आगथियाखै बेबायदि जानाय नंला होननायनि उनाव आरो माखासे उननि उनाव जाफिनगोन होननायाव बियो मोनसे कनफिउजन मोनसे स्टेट जादों, कनफिउजन मोनसे मेसेज जादों। बेबायदि जानाया थिग नङा। बेबायदिजोंबो माखासे फरायसाफ्रा मरेल डाउन जायो जानाया। दा बेखायनो जोङो निउ इडुकेसन पलिसि बा इडुकेसन जिखिनि पलिसि सिस्टेम बेखौ मोजां जाजानांगौनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलनिफ्रायबो स्टुडेन्ट इन्ट्रेस्टआव खामानि मावनांगौ होननानै जोङो सरकारफोरखौ बुंबाय थादों।